खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। थारैनो जुदि जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना दिनै माबा मोनसे गियान मोनगोन होननानै आं सानो। गाबोन 15 आगस्ट 2021 मायथाइनि 15 आगस्ट थामहिनबा भारत उदांस्रि सान, भारतनि 75थि उदांस्रि सान। नाथाय बाथ्राया जाहैबाय एनडिएफबी बिथांमोननिसो। एक्स एनडिएफबी बिथांमोना मोनसे हुमखि होदोंमोन आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ, जे जुदि 15 आगस्टनि सिगां रनजन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय जुदि दिहुनाबा, रिलिज होआबा गोख्रों सोमावसारगोन, बायदि रोखोमै सोमावसारगोन, बेबायदि हुमखि होदोंमोन साननैसो सिगां। दा बाथ्राया जाहैबाय मा आसाम सरकारा, भारत सरकारा माबा मोनसे स्टेप लाबाय? रनजन दैमारीखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय माबा मोनसे स्टेप लाबाय? ना बिथाङा 15 आगस्टनि सिगाङाव जेलनिफ्राय ओंखारबोमारसिगोन? दिनै 14 आगस्ट, गाबोन 15 आगस्ट। स' बिदिबाथ' 14 आगस्टआनो लास्ट आल्टिमेटाम। दिनैनो ओंखारनांगौमोन रनजन दैमारी बिथाङा, नङा होमबा? थामहिनबा रनजन दैमारी बिथाङा गाबोनबो जेलनिफ्राय गवा, नङा होमबा? बिथाङा 15 आगस्टनि सिगां जेलनिफ्राय गखाया, बा माखासे एनडिएफबी जाय बिथांमोना जेलाव दं, हारिनि थाखाय, बर'लेण्डनि थाखाय बिग्रायनानै हारिनि खैफोदनि समाव हारिखौ रैखाथिनि थाखाय जाबायदि बिथांमोना हाथियार दैदोंमोन, बिग्रायबोदोंमोन, दिनै बिथांमोना जेलाव दं। स' बिथांमोना मा जेलनिफ्राय फैसिगोन? दिनैथ' 14 आगस्ट, गाबोन 15 आगस्ट। जों ओरैबायदि बुजिनांसिगोन बिथांमोना 15 आगस्टनि सिगां जेलनिफ्राय सासेबो गवा। रनजन दैमारी बिथाङाथ' जेलनिफ्राय 15 आगस्टनि सिगां गखाया। स' फाइनाल मोनसे आल्टिमेटाम होदोंमोन, फाइनाल मोनसे हुमखि होदोंमोन, नाथाय बेयो मोगथाङाव जायाखिसै। दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोना मा बिदिब्ला 15 आगस्टनि उनाव, डेट मिन्स 16 आगस्टनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन नामा? मा रोखोमै सोमावसारगोन? बिथांमोना होनदोंमोन रेल लामा हावथेनाय, नेशनेल हाइवे हावथेनाय, बा सेक्रेटारियेटआव थांनानै धरना होनाय, बा बिथांमोना डेम'क्रेटिक भाबै गोख्रों मोनसे सोमावसारगोन बेबायदि इंगित होदोंमोन। बिथांमोना मा रोखोमनि सोमावसारगोन आं बेखौ मिथिया। बिथांमोना जानो हागौ डेम'क्रेटिक भाबैनो सोमावसारगोन। जिहेतु 15 आगस्टनि सिगां रनजन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय गनायनि आसा नुहुराखै जोङो, जानो हागौ बिथांमोना गोख्रों सोमावसारसिगोन। दा बाथ्राया जाहैबाय सरकारा 15 आगस्टहालागि बिथांमोननि थाखाय, एनडिएफबी बिथांमोननि थाखाय मा मावखो? बिथांमोना 15 आगस्ट खालि एक्स एनडिएफबी बिथांमोननो, बर' रायजो राजानो रनजन दैमारीखौ लानानै माखासे जेलाव थानाय एनडिएफबी बिथांमोननि माने आपडेट, बेसेबां आवगायखो बिथांमोननि खामानिया, बेसेबां सल्भ जाखो, बै बाथ्राफोरखौ मा फोरमायगोन, माखिनियालागै फोरमायनानै होगोन? जाय थासारिखौ फोरमायोबा जोंनि बर' सुबुङा एसेबाबो गोजोननाय मोनगोन। खमसे खम जेलनिफ्राय बरननो हायाखैबाबो बिथांनि केसआ बेसेसिम जोबखो, मोनबेसे केसआ सल्भ जाखो, बै बाथ्राफोरखौ आसाम सरकारा 15 आगस्ट खालि फोरमायनानै होगोन ना होआ? थारैनो गोख्रों सोमावसारगोन नामा एनडिएफबी बिथांमोना, एक्स एनडिएफबी बिथांमोना, बा जोंनि बर' रायजो राजाफोरा खुद्रिखांगोन नामा? बे मोनसे सासपेनसन जानानै थाबाय दिनैनि तारिखाव। आं जोंनि सरकारफोरखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, दिनै एबा गाबोननि तारिखाव खमसे खम एक्स एनडिएफबी जाय बिथांमोना जेलाव दं, रनजन दैमारी बिथांखौ लाफानानै, आरो माखासे बिथिं एक्स एनडिएफबीफोरनि माखासे दाबि, माखासे माने जोंनि सुक्तिबादि दाबि, बेफोरो बेसेबां आवगायखो, बेसेबांसिम सहैखो खामानिया, बेफोरखौ गाबोननि तारिखाव जुदि सरकारा फोरमायनानै होआबा थारैनो जोंनि सुबुंफोरा दुखु मोनखागोन। एक्स एनडिएफबी बिथांमोनाबो गोबां दुखु मोनखागोन। स' सरकारखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोना जेन बेखौ मोजाङै रोखायै फोरमायनानै होयो जे बेसेसिम आवगायखो, मोनबेसे केसा जोबखो। आं रावबो हानजानि रिप्रेजेन्टेटिभ नङा, सासे इउटिउब क्रिएटर, सासे बर' सुबुं हिसाबैसो आं बेखौ बुंदो। आं रावनिबो माने रिप्रेजेन्टेटिभ नङा बा मुखपात्र नङा, रावनिबो जानो आं बुङाखै। जास्ट सासे बर' सुबुं हिसाबैसो बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना आदारवाइज दासान। बिदिब्ला नोंथांमोनखौ आं मोनसे सोंथि सोंगोन, मा रनजन दैमारी बिथाङा दिनै नङाबा गाबोन जेलनिफ्राय गगोन? थारैनो बिनि फिननाया मा जागोन? गवा। नोंथांमोनखौ आरोबाव मोनसे सोंथि सोंगोन आं, एक्स एनडिएफबी बिथांमोना रनजन दैमारी बिथांनि रिलिजनि थाखाय, माखासे एनडिएफबीफोरनि केसखौ सल्भ खालामनो थाखाय 15 आगस्टनि उनाव गोख्रों सोमावसारनांगोन ना सारनाङा? नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो। सासे बर' सुबुं हिसाबै नोंथाङा मा सानो?
जे गोख्रों सोमावसारनांगोन ना सारनाङा एक्स एनडिएफबि बिथांमोना 15 आगस्टनि उनाव नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव लिरदो मा रोखोमै सोमावसारनांगो डेम'क्रेटिक भाबै ना हिंसा भाबै बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो आं मोनसे बाथ्रा बुंगोन डेम'क्रेटिक भाबै गोख्रों सोमावसारनाया बांसिन गनायजाथाव होननानै आं सानगोन जुदि सोमावसारोब्लाबो आरोबाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंबावगोन नोंथांमोना बेबायदि सोमावसारनायाव रनजन दैमारी बिथांमोननि थाखाय जाय एनडिएफबि बिथांमोना जेलाव दं बिथांमोननि रिलिजनि थाखाय नोंथांमोना एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन ना खालामा कमेन्टआव लिरबानो जाबाय अहिंसा मोन्थोरजों गोख्रोङै सोमावसारनायाव नोंथांमोना सापर्ट दंना गैया नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय मानो होनोबा आं मोनसे बाथ्रा बुंगोन बेखिनियाव मात्र एक्स एनडिएफबि बिथांमोना सोमावसारनानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननाया एसेबां गोरलै नङा बिटिआरनि सरकाराल' प्रेसार होनानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननायाबो एसेबां गोरलै नङा बेवहाय पाब्लिक सापर्ट नांखागोन पाब्लिक सापर्ट गैयाबा जेबो जाखाया नोंथांमोनाथ' मिथिखाबाय सा 274 एनडिएफबि केडारफोरनि केसआ सल्भ जाबाय बे हिसाबैनो सासे निश्चय जोबगोन जों बेखौ मोनसे आसा नुहुरदों जुदि सा 274 नि केसआ सल्भ जाबायबा आरोबाव थानाय आद्रा सुबुंफोरनिया मानो सल्भ जाया जानो जाखागोन नाथाय जोंनि थांखिया जाहैबाय मा रनजन दैमारी बिथांनि केसआ सल्भ जागोन ना जाया बिथांनि केसआ सल्भ जानो गोनांबा पाब्लिक सापर्टआ जोबोर गोनांथि जानानै फैगोन जोङो बिपिएफ इउपिपिएल एनडिएफबि माबा माबि पार्टी बियो ओरै मावदो बियो ओरै मावाखै बेबायदि सिस्टेमाव जुदि थांबाय थायोबा रनजन दैमारी बिथांखौ जोङो जेलनिफ्राय बरननाया एसेबां गोरलै जानाय नङा होननानै आं सानो गासैबो राजखान्थि बिथिंखौ बावगारथ'नानै खमसे खम बै जोंनि बिर जोहोलावखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय सापर्ट होनांगोन जोङो गासैखौबो सापर्ट होनांगोन एक्स एनडिएफबि बिथांमोनखौबो लोगोसे बिटिआरनि सरकारखौबो जुदि सापर्ट होलायाबा उइक जागोन जोंनि माने सोमावसारनाया उइक जागोन आरो बे सोमावसारनायाव जोङो डेम'क्रेटिक भाबै जुदि सोमावसारा अब्लानिया बेवहायबो जों फेलें जानांगोन स' जों ओरैबायदि सापर्ट खालामनांगोन डेम'क्रेटिक भाबैसो सापर्ट खालामनांगोन बेवहाय नोंथांमोना मिथिखागौ जोङो हिंसा भाबै थाङोबा गाख्रेबना दोनगोन बेखौ मिथिखानाय खोथा सम दोङो गासैबो सिस्टेमनि सम दोङो बै समा फैयोबा जोङो बैबायदि सिस्टेमावबो थांनो गोनां जानो हायो नाथाय बे समा थिनाखै दा समा जोंखौ डेभेलप जानोसो थिनदो समा जोंखौ खौसे जानानै प्रेसार होनोसो थिनदो स' जों खौसे जानानै बिथांमोननि रिलिजनि थाखाय नाजानांगौ खमसे खम जोङो 1 बोसोर 2 बोसोरनि थाखाय पार्टी राजखान्थि पलिटिक्स बावगारथ'नानै बिथांनि रिलिजनि थाखाय खौसे जानानै प्रेसार होनांगौ सरकारखौ आरो सापर्ट होनांगौ एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ माने बे बिथिङाव आसा खालामबाय थारैनो नोंथांमोना बुजिनानै मोनबाय आं मा बुंनो नागिरदों जुदि नोंथांमोना बुजिबायबा प्लिज आंनि बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दंबा कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव थेंक इउ